नैबे गेलेमफु टाउन ओरै लामाया बन्दखाय ओरै हाबबाय जोङो टाउन सिंजों। बाइकजों एसे बेरायग्रोनानै थांसै, दा उनाव थाबायनानै देखायनोसै एसे। नै भुटिया आर्मिफ्रा मालाय लेस जागासिनो हनै। गेलेमफु टाउननि सिं सिं हाबनानै देखायजोब्बाय नोंसोरनो। नै नायदो गाय, नै गथ'फ्रा स्कुल थांगासिनो। टाउनखौ खनसे राउन्ड होनानै नै दा मेन मार्केटाव मोनफैबाय। नै बेयो जाहैबाय क्लक टावार। मार्केटा जोंनि इन्डियानि बायदि नङा, मालाय सिं सिङाव जोबसो नै गासिबो। जोंनासो लामा सामा गासिबो ओरैनो बरनलाबायनानै दोनो, बिसिना मालाय गासिबो बिल्डिं सिङाव जोब। पार्किंआबो जोंनि बायदि जानला मोनला दोननो मोना। जोंना गारिखौ बेयाव पार्क खालामनानै एसे थाबायनानै बेरायसै। स' नायलांदो। नै बेनो जाहैबाय गेलेमफु टाउन। मानसिनिफ्राय बांसिन नै गारिखौसो नुबाय आङो, मानसिफोरखौनो नुवा। पपुलेसनानो ओरैबायदि खमखाना, मानसियानो गैया। वाकिं स्ट्रेट बियो। स्ट्राक्चारानो दस्रा बिसिना मालाय, मेक्सिमाम हिनजावफोरसो मालिकानो, दखान मालिका। बिल्डिंनि स्ट्राक्चारफ्रानो दस्रा। मालायनि गारि पार्किंआ ओरैबायदि डिसिप्लिनखा, जोंनि बायदि ओरैबा ओरै दोनलाबायनाय गैया, डिसिप्लिनाव दोनो मालाय। नै ओरैबायदि क्लिनखा। टाउनाबो मोजां समायनाखा, होंगो दोंगो जेबो भिरानो गैया, पपुलेसनानो गैया। फुरा भुटानावनो 8 लाख ना 9 लाखल' मानसि दंनो, ओंखायनो मानसियानो गैया। नै मानसिनिफ्राय बांसिन गारिखौसो नुयो, मानसिया साफा सानैल'। दखानफ्राबो सिं सिङाव जोबसो नालाय, थाबायनानै बेरायजोबखाबाय नों गेलेमफु टाउनखौ। गैया फिसासोखा, मोनब्रै मोनबाल' बाइलेन दङ। नैबेजों मोनसे बाइलेन, नैबेजों मोनसे बाइलेन। नैबे जाहैबाय क्लक टावार गेलेमफुनि। ইয়াতে সব আমাৰ ইণ্ডিয়াৰ লেবাৰবিলাক আহে পুৱাতে লাইন লাগি যাব ইয়াতে সোমাবৰ কাৰণে। সন্ধিয়া হ'লে ওলাই যাব সব। ভুটান টেলিকম गेलेमफु रिजन। ओरैबायदि पिसखा, थान्दा आराम टाउना, सिरिनो। गारिफ्राबो बेल दामनो मोना नालाय, ओंखायनो सिरि मालाय। नै भुटान बास स्टेन्ड।
फुटबल प्लेग्राउंड टेक्सि नैबेनिफ्राय टेक्सि लानानै थांनो हागोन बहायबा थांनोबा